दिनैनिफ्रायनो दानिफ्रायनो जुदि नोंथांमोना गोसोनि फारसे जुदि इम्पर्टेन्ट होआखैब्ला अब्ला दिनैनिफ्रायनो नोंथांमोना गाव गावनि गोसोनि फारसे इम्पर्टेन्ट होदो लोगोसे गाव गावनि लाइफ पार्टनारनि फारसेबो नोंथांमोना बे समाव साफ्रोमबो इसोरनि अननायाव मोजाङै मोजां दङ। दिनै आं बे सुंद' मेसेजनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो सानदोंदि इसोरा मानसिनि सिङाव माखौ नायनानै हामजानाय मोनो आरो मानसिनि माखौ नायनानै मानसिखौ सायख'यो, लोगोसे मानसिया मानसिनि माखौ नायनानै सायख'यो आरो माखौ नायनानै हामजायो। आसा खालामो दिनैनि बे सुंद' मेसेजआ जों साफ्रोमनि थाखाय जोबोद हेल्पफुल जागोन होननानै। बेखायनो जुदि नोंथांमोना बे सुंद' मेसेजनि गेजेरजों जुदि जिउआव माबा मोनसे सोलों हायोब्ला हानायमानि बे मेसेजखौ गाव गावनि लोगोफोरनिसिमबो शेयार खालामदो, जाहाथे बिसोरबो माबा मोनसे बे भिडिअनिफ्राय सोलोंनो हायो। लोगोसे भिडिअखौ लाइक खालामदो। दिनैनि बे मेसेजखौ जागायनायनि सिगां आं नोंथांमोननो बाइबेलनिफ्राय मोनसे सिरिखौ फरायनानै फोरमायनो सानदों। जुदि नोंथांनाव बाइबेल दङब्ला नोंथाङा आंजों लोगोसे नायजाबनो हागोन। अब्ला नोंथांमोननो आं फरायनानै दिन्थिनो सानदों 1 सामुएल 16 बालाबनि 7 सिरि। बेवहाय ओरैबायदि बुंदोङो, आन्थाइ फोरबोआ बिखौ होनबाय, गोजौ गेदेर आरो नायनो मोजांखौल' नोङो नोजोर होनो नाङा। आङो बिखौ सायख'वाखै, मानोना मानसिया जेरै सायख'यो आङो बेबादि सायख'वा। मानसिया सायावनि महर मोखांखौ नायो, नाथाय आङो गोसोखौसो नोजोर होयो। मा बुंदों बेवहाय? आन्थाय आङो गोसोखौसो नोजोर होयो। जुदि बे बेकग्राउन्डखौ जुदि आं नोंथांमोननो खोन्थायोब्ला जे जेब्ला इजराइलनि गिबि राजा साउला इसोरनि फारसे पाप मावदोंमोन, अब्ला बै समाव साउल राजाखौ इसोरा राजानि पदनिफ्राय मासिनिफ्राय बेखौ बोख्लायनो थाखाय सासे राजानि गोनांथि जानायलाय सामुएल नाबिखौ इसोरा जेसेनि न'खरसिम थिनहरो, जाहाथे जेसेनि फिसाज्ला दाउदखौ सामुएल नाबिया अभिषेक खालामनो हायो। अब्ला जोङो बाइबेलाव नुनो मोनो जे जेसेहा 8 जन फिसालाफोर दङमोन। अब्ला जेब्ला सामुएल नाबिया जेसेनि 7 जन फिसालाखौ सिगाङाव जेब्ला लेंहरो आरो बेखौ नायो, अब्ला बै समाव गिबि फिसालाखौ बियो जेब्ला नुयो, अब्ला बियो सानो गोसोआव जे इसोरा बेखौनो सायख'दों होननानै। अब्ला बेवहाय इसोरा बुंदोङो जे मा बुंदोङो? गोजौ गेदेर आरो नायनो मोजांखौल' नोङो नोजोर होनो नाङा। आङो बिखौ सायख'वाखै, मानोना मानसिया जेरै सायख'यो आङो बेबादि सायख'वा। मानसिया सायावनि महर मोखांखौ नायो, नाथाय आङो गोसोखौसो नोजोर होयो। जोबोद इन्टारेस्टिं बेवहाय घटना जानानै फैदों जे सामुएल नाबिया जे गिबि जेसेनि फिसाज्ला, बिनि महर मोखां, बिनि मुस्रि, बिनि गोजौ गेदेरखौ नायनानै माने बियो सानदों मा जे इसोरा बेखौनो सायख'दों होननानै। लोगोफोर, जेरैबायदि आं बुंखाबाय जे मानसिया मानसिनि माखौ नायनानै सायख'योबा हामजायो। दिनै जुदि फर एग्जाम्पलाव आं जुदि बुङोब्ला, दिनै मानसिया गावनि लाइफ पार्टनारखौ मायाव नायनानै सायख'यो? सेंग्राया सिख्लाखौ बा सिख्लाया सेंग्राखौ दिनै गोजौ गेदेर हेन्डसाम, बा सिख्लाफ्रा बा सेंग्राफ्रा बिनि रोंगौथि, गोरों, एजुकेसन, बा बिनि न'खर, बिनि समायना, बा बिनि गोजौ गाहाय मथा मथिखौ नायनानै मा खालामो? दिनै गाव गावनि लाइफ पार्टनारखौ सायख'यो। नाथाय आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों, जोंनि गोजौ गेदेर समायना महर मुस्रि बा न'खरखौ नायनाया मोजां, बा बेनिख्रुइ बांसिन जोङो माखौ नायनांगौ? बिनि गोसोखौ। नोंथांमोना बुंगोन जे जोङो माबोरै बिनि गोसोखौ मिथिहानो? अब्ला गोसोखौ मिथिनायनि थाखाय मोनसे राहा दङ। बे राहायानो जाबाय जे बिनि आखु, बिनि केरेक्टार, बिनि आखुखौ नायनानै, बिनि केरेक्टारखौ नायनानै
बा आं बुंगोन मानसिनि केरेक्टारखौ नायनानै जोङो मिथि हायो जे बिनि गोसोआव मा सानो, बिनि गोसोआ माफोरबायदि, बिनि गोसोआ बेसेबां क्लिन, बेसेबां मोजां, बिनि आखल आखुखौ नायनानै जोङो हमदां हायो। बेखायनो आंनिफ्राय मोनसे नोंथांमोननिसिम जास्ट रिकमेन्ड, नोंथांमोननो आं सुलजाब होनो सानो जे मानसिनि गोजौ गेदेर समायनाय महर मुस्रि रोंगौथायखौ नायनाया मोजां, बा बिनिख्रुइबो बांसिन जोङो बिनि गोसोखौ नायनाया मोजां, बा बिनि आखल आखुखौ जोङो नायनाया मोजांसिन। मानो होनब्ला जोङो गोजौ गेदेर बा समायना जासेयावबो जुदि मानसिनि गोसोआ जुदि गाज्रि जायोब्ला बिनि आखल आखुआबो गाज्रि जागोन। बेखायनो जानो हागौ मेरिड लाइफनि उनाव, हाबा जानायनि उनाव बिसोरनि न'खराव दावराव दावसि, नांज्लाय खमज्लाय बा गुलाय गुजाया जानो हागौ, जेरै जों दिनै संसाराव नुनो मोनो। बेखायनो गासै सेंग्रा सिख्लाफोरनिसिम आं मोनसे रिकमेन्ड खालामनो सानो जे नोंथांमोना जायखौबो लाइफ पार्टनार सायख'यो बिसोरनि सिगाङाव गोसोखौ बिजिरग्रोनाया मोजां। मानो होनोब्ला गोसोआ जुदि मोजां जायोब्ला अब्ला जोंनि केरेक्टाराबो मोजां जागोन। बेवहाय मानो इसोरा बुंदों जे आङो मानसिखौ मानसिनि गेदेर बा गोजौ बा समायना हेन्डसामखौ नायनानै आं सायख'वा जेरै मानसिया सायख'यो होननानै, नाथाय इसोरा बेवहाय बुंदों जे आङो मानसिनि गोसोखौ नायनानैसो सायख'यो। मानो होनब्ला जेरै आं नोंथांमोननो बुंबाय जे गोसोआनो मानसिनि मोनसे दैमुनि समान, दैमा, जेरै जों बुङोना बिमा, दै बिमानि समान। जेरै दै बिमानिफ्राय मा जायो, मा बेलेग बेलेग दैमाजों, फिसा फिसा दैमाजों जेरै बिमानिफ्राय बोहैलाङो बा दालाय जालाङो, थिग बेफोरबायदिनो जोंनि गोसोआ मानसिनि मोनसे मेन पइन्ट, दै बिमा होनना बुंनो हायो जोङो, बा बुमुक बुंनो हायो ना, निजोरा जों बुंनो हायो। बे गोसोआनो मानसिनि मेन पइन्ट। बे गोसोनिफ्रायनो गासैबो उजिजोबो। जों जे बुङो, जों जे जायो, जों जे नायो, जों जे खालामो, गासैबो मेन पइन्टआ बे गोसोनिफ्रायनो उजियो। बेखायनो इसोरा बुंदों जे आङो मानसिनि गेदेर गोजौ समायना हेन्डसाम रोंगौथिखौ नायनानै सायख'वा बा हामजाया, आङो मानसिनि गोसोखौ नायनानैसो आङो सायख'योबा हामजायो होननानै बेवहाय इसोरा बुंदों। दिनै आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों जे जोङो जुदि सोरनोबा माबा मोनसे हेल्प होयोब्ला, मदद होयोब्ला, बा जोङो इसोरनि थाखाय माबा मोनसे खालामोब्ला, बाइबेल फरायनायानो जाया मानो, इसोरनि वर्शिप खालामनायानो जाया मानो, आराधना खालामनायानो जाया मानो, गिबियावनो जोङो बेखौ सानग्रोनाया मोजां जे आङो मा गोसोजों सोरखौबा मदद खालामदों, मा गोसोजों आङो इसोरखौ बाख्नायदों, मा गोसोजों आङो इसोरनि वर्शिप खालामदों। मानोना जुदि जोंनि गोसोआ जुदि क्लिन नङाब्ला, जोंनि गोसोआ जुदि मोजां नङाब्ला, जुदि जोङो गाज्रि गोसोजों, गाज्रि साननायजों जुदि जोङो सोरखौबा मदद खालामदोंब्ला, बा गाज्रि गोसोजों जोङो पापि गोसोजों जुदि जोङो इसोरनि वर्शिप खालामदोंब्ला, बै जोंनि खालामनाय गासैबो मेहनता माने ओरैनो बेखार जागोन। बेखायनो इसोरा बुंदों मा, आङो मानसिनि बायदि आङो सायख'वा। मानसिया जेरै मानसिनि गोजौ गेदेर समायनायखौ नायनानै जेरै सायख'यो, आं बेफोरबायदि सायख'वा। आं मानसिनि गोसोखौ नायनानै सायख'यो आरो मानसिनि गोसोखौ नायनासो आङो हामजायो। बेखायनो लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननो फोरमायनो सानो जे नोंथाङा जुदि इसोरनि वर्शिप खालामोब्ला, इसोरखौ बाख्नायोब्ला, इसोरखौ खुलुमोब्ला, गिबियावनो नोंथाङा गाव गावनि गोसोखौ साननानै नायग्रो, मा आंनि गोसोआ क्लिन नामा, गोथार नामा। लोगोसे आं बेखौबो रिकमेन्ड खालामनो सानगोन जे नोंथांमोना जुदि गाव गावनि लाइफ पार्टनारखौ जुदि सायख'योब्ला, नोंथांमोना बिनि गोजौ गेदेर बा मटा पातला, बा बिनि रोंगौथि, बिनि समायनाय, बिनि न'खरखौ नायनायनि सिगां नोंथाङा बिनि गोसोखौ नायग्रो जे बिथांनि गोसोआ बेसेबां मोजां, बेसेबां क्लिन। अब्लानो नोंथांनि फैगौ मेरिड लाइफआ जोबोद सुखि, जोबोद गोजोनै थांगोन। लोगोसे इसोरनि बाख्नायनायाबो इसोरजों एक्सेप्ट खालामजागोन, गनायजागोन। बेखायनो आं हास्थायो जे नोंथांमोना दिनैनिफ्रायनो, दानिफ्रायनो जुदि नोंथांमोना गोसोनि फारसे जुदि इम्परटेन्ट होआखैब्ला, अब्ला
दिनैनिफ्रायनो नोंथांमोना गाव गावनि गोसोनि फारसे इम्पर्टेन्ट होदो लोगोसे गाव गावनि लाइफ पार्टनारनि फारसेबो नोंथाङा साननानै नायदो जे आं जायखौ लाइफ पार्टनार सायख'गोन बा सायख'दों बिथांनि गोसोआ माफोरबायदि जुदि नोंथांमोना बे सुंद' मेसेजनि गेजेरजों माबा मोनसे सोलोंनो हादोंब्ला आं खनसेबाव आरो खावलायो नोंथांमोना बे मेसेजखौ हानायमानि शेयार खालामबानो जाबाय बे मेसेजनि गेजेरजों इसोरा साफ्रोमखौबो बोर होथोंसै थेंक इउ